गणतांत्रिक भावे सोमावसारनाया बेसे साक्सेस जागोन होनना नोंथाङा फोथायो? अबे भारत गणतांत्रिक देश आरो बेबायदि मोनसे गणतांत्रिक देशआव जायफोर माने थिक मथे गावनि माबाफोरखौ बिनानै लानो हादों फारियै देरहाबोदों बिथांमोना देरहाबोदों दिनै आसुनि जि आन्दलन जाबाय 85आव जि एकर्ड जाबाय बेजोंबो बिथांमोना बिराद खालामनानै लानो हादों नङा होमबा जोंनावबो बेबायदि मोनसे एकर्डनि गेजेरजों बहुत गोजौ माबा माबि दिनै जों फैगोन गतिके बेफोर गासिबो गणतांत्रिक भाबैनो जानांगोन आरो बेखौ जोङो गणतांत्रिक भाबैनो डिमान्ड खालामनानै सोमावसारनानै मोननायनि दिनै माबा दं जाहाथे दा सोमावसारनायनि बाथ्रायानो गैला जेराव भारत गभर्नमेन्टआ सासे इन्टेलेक्टुवेल होखाबाय बेजों सावरायनायाबो जोब्बाय दा मोनसे MOS मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि बाथ्रा फैदों दिनै तारिखाव दा जों नायगोन जोंथ' नायगोनानोसै दिनै रायजोफ्राबो नायनांगोन बेखौ इन्टेलेक्सुवेलफोराबो नायनांगोन जुदि गनायथाव जों गनायगोन नङाब्ला गनायथाव नङाब्ला जों मानो लानो बेखौ जेराव माने जोङो बेखौ लानानै जेबो खालामनो हाया बेखौ लानानै जेबोथ' लाब गैया गतिके बेबायदि आरो बेखौ गणतांत्रिक भाबैनो जों खालामनांगोन।